मिनिस्लु मोखाङै हाद्रि बालाजों गेलेबाय थानाय बे उन्दै हिन्जावसानि मुङा एलिसा रामसियारि। बाक्सा जिल्ला सिंनि बरमा हालामनि मैखुलि गामिनि आनन्द रामसियारि आरो कुसुमि नार्जारि रामसियारिनि 5 बोसोर बैसोनि फिसाजो, जायखौ लानानै बिमा बिफाया जोबोर निदानाव गोग्लैनानै दं। मानोना सिखिरि हमनाय बैसोनि बे उन्दै हिन्जावसानि देहायाव गोब्राब बेरामा जोनोमनि 6 दानसोनि उननिफ्रायनो जाबोदों। नाथाय गावखौनो जेबो बुजिनो रोंथ'यै एलिसा रामसियारिया मिथिना मोना गावनि थाखाय बिमा बिफाया मानो दुखु। बेखौ फाहामनो थाखाय नखरनि सुबुङा नाजाबोनायजों लोगोसे गोबां रां खरसा खालामबोबाय। नाथाय दासिमबो उन्दै बैसोनि एलिसा रामसियारिनि देहाखौ आबुङै मोजां खालामनो हायाखै। अदेबानि उन्दै हिन्जावसाखौ साबसिन फाहामथाय होनो गोबां रांनि गोनांथि जानानै फैनायाव नखरनि सुबुङा गोब्राब जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेनिखायनो फिसाजोनि फाहामथायनि थाखाय एलिसा रामसियारिनि जोनोमगिरि बिमा कुसुमि नार्जारि रामसियारिया खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजानि अनसुंथाइ हास्थायदों। गामिनि मुङा बरमा मैखुलि डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि एलिसा फिसाया 5 दाननिफ्रायनो बेसेबा गोब्राब बेरामाव गोलैनानै दङ। दिनैसिम नायै फाहामनो हायाखै। गुवाहाटीयाव दिन्थिदोंमोन, बेयावबो फाहामनो हायाखै। बेसेबा रां खरस जालांबाय। दिनैसिम न'आव जेबो राहा गैला। हाजों फानजोब्बाय। चेन्नाइयावबो लांदोंमोन। चेन्नाइयाव 2022 मायथाइयाव लांदोंमोन। बेयाव एसे मोजां जाना फैदोंमोन। उनाव रांनि आंखालाव लांनो हायाखैमोन। बेनि उनाव 2023 नि नभेम्बर दानाव लांदोंमोन। बेयाव रिपर्ट मोनदों बन मेरु जादों गथ'आ होननानै। दिनै फाहामनो थाखाय जेबो रां गैया। बन मेरु जादों होननानै फाहामनो थाखाय नखराव जेबो उपाय गैया। बेनि 30 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। जोंनि बिटिआर सरकारनि प्रमद बर' सारखौ खावलायहरो आंनि फिसानि जिउनि रैखानि थाखाय जाहाथे मदद खालायहरो। राजाफोरखौबो खावलायहरो आंनि जिउनि गथ'नि जिउनि रैखा खालामनो थाखाय।